खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो बाइ इलेक्शननि थामहिनबा आसामनि जे मोनबा विधानसभानि जे उफ्रा बिसायख'थिनि फिथाइ बे फिथाइनि आपडेटखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय थादों आरो बेनिनो नोंथांमोननि गेजेराव दलाइ विधानसभा बे दलाइ विधानसभायाव बिजेपि थामहिनबा बिजेपिनि निहारन्जन दास बिथाङा 5319 मोननो हादों आरो नैथि पजिशनाव थामहिनबा आइएनसिनिफ्राय दङ बिथां ध्रुव जौति बिथाङा दङ 3195 बिथाङा मोननो हादों थामहिनबा सेकेन्ड पजिशनाव बिथाङा दङ आरो गुबुन फारसेजों आसामनिनो नैबे बिटिसि ओनसोलनि थिदलि 37 नं एसटि सिदलि विधानसभा बे विधानसभायाव 5थि राउन्ड थामहिनबा 5th राउन्डआव बे समाव जाबाय 5थि राउन्डआव बे समाव एनडिएनि बिजाथि थामहिनबा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा लिडिं खालामदों बिथाङा मोनदों 22,112 बिथाङा भट मोननानै लिडिं खालामदों आरो नैथि पजिशनाव दङ सुद्धब कुमार बसुमतारी बिथाङा मोननो हादों 12,857 बा पजिशन थामहिनबा 5थि राउन्डनि जे भट साननाय बे भट साननाया दा सिदलियाव जाबाय आरो गुबुन फारसेजों बङाइगाव विधानसभायाव असम गण परिषद थामहिनबा एनडिएनि बिजाथि दिप्तिमये चौधुरिया मोननो हादों 17,786 ब्रैथि राउन्ड 4th राउन्डआव बेवहाय साननाया सोलिबाय दङ नैथि पजिशनाव थामहिनबा नैथि पजिशनाव दङ आइएनसिनिफ्राय ब्रजेनजित सिंहा बिथाङा मोनदों 10,638 बिथाङा भट मोननानै आवगायना दङ आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोबा बिहालियाव गासै भारतीय जनता पार्टीनिफ्राय दिगन्त गथलेया बिथाङा मोनदों 20,954 5थि राउन्डआव बेवहाय भट काउन्टिंआ सोलिबाय जयन्त बरुवा आइएनसिनिफ्राय बिथाङा मोनदों 17,634 बे बिहालिनिफ्राय थामहिनबा बे समाव भटनि साननाय बे भट साननाया सोलिबाय दं आरो बे भट साननायनिनो माखासे बे समाव आपडेटखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव होदों गुबुन फारसेजों सामुगुरियाव गासै मोननो हादों थामहिनबा बेनि सेथि राउन्डआल' बे समाव सोलिदों आरो बेवहाय भारतीय जनता पार्टीनिफ्राय बिजेपिनिफ्राय दिप्लुरन्जन शर्मा बिथाङा मोनदों 4,327 आरो गुबुन फारसेजों आइएनसिनिफ्राय तानजिल हुसेन बिथाङा 3,279 भट मोननानै आवगायना दं बे समाव नोंथांमोननो गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड बुब्लिया थामहिनबा लाइभ आपडेट नोंथांमोननि गेजेराव होदों बे समाव सिदली विधानसभायाव सोर बेसेबां मोनदों आरो गुबुन विधानसभायाव सोर बेसेबां ट्रेन्डिंआव दङ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गिबि खेबनि थाखाय बा गिबिसिन नोंथांमोना आपडेट नायबाय था नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन जे बाइ इलेक्शनाव मोनबा विधानसभानि बबेयाव सोर बेसेबां मोनदों नोंथांमोननि गेजेराव आपडेट होबाय थागोन गोजोन्थों।